बाथि राष्ट्रीय फसना मा हाबाफारि लादों दत'म आइ.च प्रजेक्टआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नब्लाङाव बाथि राष्ट्रीय फसना मा हाबाफारि लानायजों लोगोसे ओनसोलाव थानाय गासै आसाफोरजों लोगोसे उन्दै गथ' थानाय बिमाफोर आरो रायजो राजाफोरबो हाबाफारियाव बाहागो लादों। बिथांमोना फोरमायदों दि गासै गथ' जोनोम होगिरि बिमाफोरखौ उन्दै गोरलै जोनोम होखांनायनि उनाव माबायदि आदोर आरो देहा सावस्रिखौ जोथोन लाखिनांगौ बेनि सायाव गोथौ बिबुंथिनि गेजेरजों फोरमायो। बेनि अनगायैबो उन्दै बैसोआव हाबा जानाय बा उन्दै बैसोआव देहायारि सोमोन्दो लाखिनाय बैफोरबायदिनि गोजानावबो थानो थाखाय बिथांमोनहा गुबुन गुबुन जायगाफोराव हाबाफारि लाबोगासिनो दं होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो CDPDनि आइ.च प्रजेक्टनि जिथानजालि इस्लारि दाइजि ब्रह्म, डिस्ट्रिक्ट मिशन क'अर्डिनेटर लोगोसे राजश्री बसुमतारी आरपि दत'म आइ.च प्रजेक्टनि बिबानगिरि बिथांमोनहा खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों फै जों मिथिना लानि। जोंना गभर्नमेन्टनि निर्देश मथे जोङो प्रत्येक सेप्तेम्बर मासावनो बिदिनो माबायाव सेप्तेम्बर मासाव जोङो फसान मास मोनसे फाथिनाय जायो आरो ओमफ्राय बाहाय जोङो जोंनि बेनिफिसियारि जेरै 0 to 6 year ओमफ्राय प्रेगनेन्ट लेक्टेटिं मादार बेखौ जोङो एवारनेस होयो माने जाहाथे बिसोरो मोजां सुस्थ' गथ' प्रेगनेन्ट उइमेना जन्म होनो हायो। ओमफ्राय 0 to 6 चिल्ड्रेनखौबो मोजां खाया जेरखम बिलाइ माबा भिटामिन गोनां फिथाइ सामथाइ मैगं थाइगं जाहोनानै जाहाथे जोंनि गथ'फ्रा जाहाथे मोजां माबा साइस्थ' जायो जोङो बेखौनो एवारनेस खालायदों आरो लेक्टेटिं मादाराबो जाहाथे बिमाया मोजां जायोबासो उन्दैया मोजां जागोन मानो होनबा बे बिमानि आदारानो फिसानाव हाबहैयो ओंखायनो बेबो जाहाथे मोजां आदार जानानै उन्दैखौ सुस्थ' मोजाङै जाहाथे ब्रेन डेभेलपमेन्ट फिजिकेल डेभेलपमेन्ट खालायनो हायो जोङो बेखौनो जोङो दिनै बे जाहारबारि ओनसोलाव फसान माखौ फाथिफैदों आरो बयबो रायजो राजानि सिगाङाव एवारनेस खालायदों। आथिखालाव नुनो मोनो गोबां गामिफोराव माखासे उन्दै लाइमोनफोरानो जुलि जाफुनानै हाबा बे समाव मा मेसेज होनो सानो? जोङो दिनै बे मिटिङावनो बे राष्ट्रीय फसानमायावनो जोङो एवारनेस होदों। आथिखालाव नुनो मोनो जे बिल' 18 नि गथ'फोर 18 बोसोरनि गाहायाव उन्दैफ्रा जुलि जासोगासिनो दङ बेखौ जाहाथे जुलि जाबा मा माबा दङ जुलिखौ जोङो मारैबा होबथानो हागोन बिनि राहाखौ जोङो दिनै जोंनि माबा सासे माबानिफ्राय हाब होनो बेखौ वुमेन माबा चाइल्ड वेलफेयार बेयो माने बिबुंथि होगोन आं बेनाव माबा पसन मानि प्रग्रामनि गेजेरजोंनो जोङो जोंनि महिलाफोरनि थाखाय बा हिन्जाव माहारिफोरनि थाखाय मा सुबिदा दङ मा फेसिलिटिस दङ प्रटेक्शननि थाखाय बा इम्पावारमेन्टनि थाखाय जोङो बिनि सायाव मावगासिनो दङ आरो जोंनाव बेसेबां हिन्जावफोर फैयो जों बिसोरखौ कानेक्सन खालामनानै होयो होनबा सोरजों इम्पावारमेन्ट होनबा जेनेबा जोंनाव डमेस्टिक भायलेन्स केसनि बुहुत केस फैयो ओमफ्राय जों बिसोर हिन्जावफोरा बांसिनानो साख्रि गैया बा जेबो लेखा फरा नङा बिसोरखौ जोङो स्किल डेभेलपमेन्ट थ्रुयै जोङो बिसोरखौ मा होनो बेखौ माने स्किल बा माबा होनानै माने मोनसे गावनि थांनानै थानो थाखाय राहा दिहुननानै होनाय जायो आरोखि दा बेसेयावनो जोङो पाब्लिकनि खोन्थानाय जादों मा दङ जोंनाव मा सार्भिस दङ हेल्पलाइन वुमेन हेल्पलाइन दङ आरो साइबार क्राइमनि सायाव माबा जायोबा सोरखौ एप्रच खालामनांगौ आरो हिन्जावफोरनि प्रब्लेम जायोबा सोरनाव एप्रच खालामनांगौ जों बेफोरखौनो गुवारै बेखेवनानै होदों आरो दिनै पसन माजों लोगोसे। दिनैनि बे पसन मानि माबाजों बेनो जोंनि महिलाफोरा गावबागाव जानाय लोंनायखौ थाल लानांगौ आरो बेजों लोगोसे जोंनि जानाय लोंनायाव जेनेबा हौवाफोरखौ बांसिन जानाय बा हिन्जावफोरखौ बांसिन खम जानाय बेबायदि नुयोमोन सिगाङाव दा बेफोरखौनो जोङो लानानै दा जेन्डार इकुवेलिटिनि लेन्सै नायोबा जोङो मोजाङै गावनि देहाखौ मोजाङै थाल लानांगौ आरो गावनि इम्पावारमेन्ट होनोबा गाव मोनथियाबा मारै इम्पावार जानो गावबा गावनो सोलोंनानै लाग्रोनांगोन दा बेसेयावनो आं रायजो राजाफोरनो खावलायनो सानोखि बयबो खौसेथियै कमिउनिटि बेच एप्रचखौ लानांगौ जायो हारसिङै मालाबाबो गोजानसिम सौहैनो हाया जों जयैनो गासिबो
हेल्प होलायलायबासो मोनसे लामायाव सौहैगोन होननानै आसा खालामो आं रायजो राजाफ्रा बयबो गाव हेल्प होलायलायो होननानै बेखौनो आसा खालामो बेनो आरो जोङो गाहायै जों हिन्जाव आइजो आरो गथ'सा जौगाथाय बिफाननि हाबाफारि मावो हिसाबै जों गुबैयै माने बिमाफोरखौ सांग्रांथि लाबोगोन जाहाथे जोंनि न'खरावनो मोननाय गोरलैयैनो मोननाय जोंनि बारियाव मोननाय गामियाव मोननाय मैगं थाइगं फिथाइ सामथाइखौनो जोङो थि समाव फारि लानानै मोनफ्रोमबो भिटामिनखौ मोननो हानाय बायदियै जेरै आयरन भिटामिन ए भिटामिन सि आयरन केलसियाम मोननो हानाय फिथाइ सामथाइ मैगं थाइगंफोरखौ सिनायनो रोंनानै जानो रोङो आरो मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय हरनाय टेब्लेटफोरखौ थि समाव जायो जाहाथे बेफोरखौ इउज खालामाजासे गारा बेफोरनि सायाव नोजोर लानानै सांग्रांथि लाबोनो थाखाय बे हाबाफारिफोरखौ लानाय जायो आरो बेजोंनो सासे बिमाया गोग्गो गावनो देहा थाजिम जाब्लासो गावनि गथ' गथायखौ सुस्थ' भाबै जोनोम होनो हागोन आरो जोंनि समाजा गोग्गो जागोन बेखौनो जोङो मेसेज होयो आरो जोंनि गथ'फोरखौ जोङो वेट लानाय जायो मान्थलि गथ'आ गावनि एजजों प्रपारलि हाइट वेट बे मिलायदोंना मिलायाखै बेखौ वेट लानानै जोङो बिमाफोरखौ सांग्रांथि बा बे गथ'फोरनि स्टेटासखौ फोरमायना होनाय जायो कि नोंनि गथ'आ स्टेटासा एज हिसाबै माने गोरोबाखै दा नोंथांनि गथ'खौ मोजाङै जाहाथे जोथोन लायो बिनि फारसे जों नोजोर होनानै बिथांमोनखौ खावलायो आरो गोबां बिथिङाव जेरै इडुकेसनजोंबो जों लोब्बा लाखिनानै खामानि मावो 3 to 6 years चिल्ड्रेन बेनिफिसारिफोरखौ जों 3 to 4, 4 to 5, 5 to 6 एज ग्रुप राननानै जों गाहाम सोलोंथाइखौ होनो हायो बे फारसेबो नोजोर लानानै जोंनि अंगनबादि वार्कारफोरखौ एवेर खालामो आरो जोंनि अंगनबादि सेन्टाराव जाहाथे गार्जेनफ्रा पेरेन्टसफ्रा माने जोंखौ हेल्प होयो आरो गाव गावनि गथ'फोरखौ अंगनबादि सेन्टाराव जाहाथे टाइमलि दोनबोयो जोथोन लानो थाखाय गावबो गावजों लोगोसे जोंनि सेन्टारनि वार्कारफोरनो कपारेट खालामो बेखौ जों खावलायो दिनैनि बे प्रग्रामजों जों फुरा 1 सेप्टेम्बर टु 30 सेप्टेम्बर बे 30 सेप्टेम्बरसिम पसामानि हाबाफारि बेयाव गोबां बिथिङाव आलादा आलादा प्रग्राम लानानै बे मास मोनसेखौ मावफुंगोन आरो बेजों जोंनि पाब्लिकफ्रा माने एवेर जागोन बा सांग्रांथि जागोन बेखौ जों मिजिंथिनो हायो आरो राष्ट्रीय पोषण माहजों लोगोसे माबा गुबुन इभेन्ट्सफोर लाफाबावगोन नामा औ लागोन कमिउनिटिफोरखौ जेरै बिसिडिसि चेयारमेनफोरखौ लाफानानै जोंनि गामि लेभेलाव मा मा समस्यायाव जों सोगदावो जोङो आइजो आरो गथ' बा जोंनि समाजफोरखौ खांनायाव जों बबे लामायाव जों थालांखो माबाफोर थालांबाय नामा जोंनि मावनायाव माबाफोर जोंनि नोजोराव गोलैयाखै दं नामा बयनिबो जोंनि नांजाब डिपार्टमेन्ट जेरै मेडिकेल पिएचइ इडुकेसन बेजों ज' नांनानै जाहाथे जोंनि समाजखौ जों गोजौ फारसेथिं दैदेनलांनो हायो मोजाङै खांलांनो हायो बेनि बागै सावरायलायनाय बे हाबाफारि बेखौ जों लागोन শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যি সকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ